खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गं-9 कलेजखौ मुलुगसोलोंसालिनिसिम जौगाखांहोनाय थांखिखौ बोखाराखै बुंदों रनस पेगु। गुवाहाटी तिरेनपारायाव गार्डवाल गिसिखानानै सासे सुबुंनि जिउ खहा। रायजोनि मोन 11 जिल्लायाव दैबाना 34,000निबो बांसिन सुबुंफ्रा सैनांदों। जनाली नाट बुथारनाय जाथायजों लोब्बा लानानै आरोबाव सासे सुबुंखौ हमदों। बिटिआर सोरखारा दैबानानि थाखाय हेफाजाबारि जानबुं नम्बर फोसावदों। गसाइगाव महकुमा खुंथाया गुन गोनां फरायसाफोरखौ मान बावदों। चिराङाव 156 बिएन-सिआरपिएफआ थै दान बादा खुंदों। मणिपुरनि हारियारि दाङाबाजियाव आयेनारि थासारिया गुबुंले जादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनि गं-9 कलेजफोरखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखांहोनाय थांखिखौ सोरखारा बोखांनानै लाफिनाखै। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ। मख'नो गोनांदि रायजोनि गं-9 कलेजफोरखौ मुलुगसोलोंसालिसिम जौगाखांहोनाय थांखिखौ बोखांनानै लायाखै आरो बे गं-9 कलेजखौ कनस्टिटिउट कलेजनि मर्यादा होनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनस पेगुआ टुइटाराव टुइट खालामनानै रोखायै फोरमायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि माखासे खौरां बिजोङाव रायजोनि गं-9 कलेजफोरखौ मुलुगसोलोंसालियाव जौगाखांहोनाय थांखिखौ सोरखारा बोखांनानै लाफिनबाय होननानै फोसावदोंमोन। नाथाय बे खौराङा नंखाय आरो बांसावनाय होननानै बुंनायजों लोगोसे गं-9 कलेजफोरखौ मुलुगसोलोंसालियाव जौगाखांहोनाय खामानिखौ सोरखारा मावगासिनो दङ होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया बुंदों। गुवाहाटी नोगोरमानि तिरेनपारायाव दुखुनांथाव जाथाय। गार्डवाल गिसिखानानै सासे सुबुंनि जिउ गोमादों। तिरेनपारानि सनालि लामायाव जादों बे जाथाया। गार्डवाल गिसिखानानै जिउ गोमानाय सुबुंखौ मुख्तार आली होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला साखाथियावनो थानाय गार्डवालआ गिसिखानानै मुख्तार आलीनि न' सायाव गोग्लैसिनदों। बे जाथायाव मुख्तार आलीया जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुङा कारखानानि जाग्रा मुवा बेसाद रानथिंग्रामोन। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो एसडिआरएफ बिफाननि टीमा जाथायसालियाव थांनानै मुख्तार आलीनि गोथै सहखौ बोखांहैयो आरो पुलिसनि मददाव पस्टमर्टेम आनजाद नायनो दैथायहरो। बबेखानि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो अखा हाबाय थानायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो हादों। बोसोरनि गिबि दैबानाया रायजोनि माखासे जिल्लायाव गोहोम गोग्लैदों। रायजोनाङै मोन 11 जिल्लायाव दैबाना लोमसावनायाव 34,000निबो बांसिन सुबुंफोरा सैनांदों आरो जालाखार जानांदों। बेनिनो थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै 5,000निबो बांसिन सुबुंफोरा दैबाना लोमसावनायनि जेंनाजों सैनांदों। बे रिपर्टखौ फोसावदों आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटि सुंदयै ASDMA। ASDMA-निफ्राय सानफ्रोमबो फोसावनाय बुलेटिन बायदियै दैबानानि अलखद थासारिजों मोगा-मोगि जानांनाय 34,000निबो बांसिन सुबुंफोरनि गेजेराव 3,000निबो बांसिनानो उन्दैसाफोर। बबेखानि बोसोरनि गिबि दैबानाया लखिमपुर जिल्लायाव बांसिनै गोहोम गोग्लैदों आरो दासिम 23,000निबो बांसिन सुबुंफोरा मोगा-मोगि जानांदों आरो 1,000निबो बांसिन सुबुंफोरा गावबा गावनि न'-बां आरो धोन सम्पथिखौ गारनानै रैखाथि बादियाव थाहैनो गोनां जादों होननानै ASDMA-नि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2 साननि गेजेराव क'क्राझार, चिरां, बाक्सा, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, दरं, धेमाजि आरो लखिमपुर बायदि जिल्लायाव गोब्राब अखा हागोन होननानै बोथोर बिगियान बिफानाबो सांग्रांथि होदों। ओरैहाय बुरलुंबुथुर दैमानि दै दाहारा बारायसिननायखौ नोजोर होनानै हरनि समाव फेरि सिबिथाय होनायखौ दोनथ'बाय होननानैबो मिथिनो हादों। गवालपारायाव बिजेपिनि आइजो दैदेनगिरि जनाली नाट बुथारनाय जाथायखौ लोब्बा लानानै आरोबाव सासे सुबुंखौ हमनो हादों। आजिबुर रहमान मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौ जनाली नाट बुथारनाय जाथायजों लोब्बा लानानै पुलिसा हमदों। गवालपारानि माटियानिफ्राय हमदों आजिबुर रहमानखौ।
मिथिनो हानाय बायदिब्ला साहानुर आलमा आजिबुर राहमानजों लोगो नांनानै जनाली नाथखौ बुथारदोंमोन। बबेखानि आजिबुर राहमाना माखासे दायगोनां जाथायफोराव लोब्बा थानायाबो सोराङाव फैदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि गवालपारा जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जनाली नाथखौ बुथारनानै गोथै सहखौ राजा लामायाव गारलांदोंमोन। 12 जुनखालि हराव कृष्णाय सालपारानि 14 नं राजा लामायाव जनाली नाथनि सहखौ बोखांनो हादोंमोन। बेनि उनावनो साहानुर आलम मुंनि सासे सुबुंखौ बे जाथायजों लोब्बा लानानै हमदोंमोन आरो साहानुराबो जनाली नाथखौ बुथारनायखौ सिमान लादोंमोन। बोसोरनि गिबि दैबानाया रायजोआव अलखदनि थासारि लाबोदों। बोसोरनि गिबि दैबानाया रायजोनाङै मोन 11 जिल्लाफोराव लोमसावदों आरो गिख्रंथाव थासारि लाबोदों। दासिम रायजोनाङै 34,000निबो बांसिन सरासनस्रा सुबुंफोरा दैबानानि अलखद थासारियाव सैनांदों। गुबुन फारसे बिटिआरनि जिल्लाफोरजों लोगोसे माखासे जिल्लायाव फैबाय थानाय समाव गोब्राब अखा हागोन होननानै बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। बेखौ नोजोर होनानै बिटिआर सरकारा CEM दैबाना कन्ट्रल रुम फोसावदों। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव थाद'नाय गैयि अखा हानाय आरो दैबानानि जेंनानि फारसे नोजोर होनानै हेफाजाबारि जानबुं नम्बर फोसावदों। बे टल फ्रि जानबुं नम्बरानो जादों 01142213300। बिटिआरनि सरासनस्रा रायजो राजाफ्रा दैबानानि अलखद समाव जायखिजाया हरखाब गोनांथि एबा इमारजेन्सि आरो हेफाजाबनि थाखाय 01142213300 आव जगाजग खालामनो हागोन। टल फ्रि नाम्बारनि अनगायैबो बिटिआर सरकारा मोनसे वाट्सएप नाम्बार फोसावदों। जायखिजाया हेफाजाबनि थाखाय 6901900989 नम्बराव वाट्सएप खालामनानै जेंना जेंगोनाफोरखौ फोरमायहरनो हागोन। दिनै गसाइगाव नोगोरनि सिङाव थानाय महकुमा बिजाब बाख्रिनि नब्लाङाव थांनाय 2023 मायथाइनि गोजौ आरो गोजौसिन फरायसालिनि एबा HSLC आरो HS आनजादाव 80% बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। देग्लायनि मेट्रिक आनजाद आरो HS जोबथा आनजादाव 80% एबा बेनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि गासै सा 33 फरायसुला फरायसुलिफोरखौ गसाइगाव महकुमा खुंथाया बरायनानै मान बिलाइ गथायदों। बे हाबाफारियाव गसाइगाव महकुमा बेंगिरि आरनियक सैकियाजों लोगोसे इलेक्सन अफिसार आहमेदुल्ला टाकुरिया, लेङाइ महकुमा बेंगिरि अमृता दत्त, गसाइगाव फरायसालिमानि बिबुंगोरा प्रदीप दास आरो कसुगाव ब्लक एलिमेन्टारि अफिसार सुसादुं साहाजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादों। बबेखानि बे बराय हाबाफारियाव गसाइगाव महकुमा बेंगिरि आरनियक सैकियाया फरायसाफोरजों गोबां खोथा सावरायलायो आरो गोबां फरायसाफोरनि इयुन थांखिनि फारसे सोङो आरो बोसोन होयो। लोगोसे फरायसाफोरनि सिगाङाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखियो आरो सासे फरायसाया गावखौ माबायदि गुन गोनां फरायसा हिसाबै सिनायथि होनो हायो आरो गावखौ माबोरै जिउआव सासे जाफुंसार खालामनो हायो बेखौ फारफ्रोमबो बिथिंनि सायाव बिबुंथि होयो आरनियक सैकियाया। चिरां जिल्लानि धालिगाव कुकुरमारियाव थानाय 156 BNCRPFआ दिनै 17 जुन 2023 सनिबारखालि थै दान होनाय बादा खुंदों। बे हाबाफारिखौ मेगा रक दान अमृत महोत्सव सान फालिनाय हाबाफारिनि जोहै भारत सरकारनि बिथोन बायदियै खुंफुंनाय जादों। सनिबारखालि 156 BNCRPFनि गाहाय मावख' कुकुरमारियाव कामान्डेन्ट श्री ओम प्रकाश टक्सनि दैदेननायाव बेटेलियाननि गोबां जवानफोरा गोसो गुदुङै थै दान होदों। 156 BNCRPFआ खुंनाय बे थै दान होनाय बादा हाबाफारियाव बङाइगाव सिभिल हस्पिटालनि ब्लाड बेंक दोनथुमग्रा रोंग'साफोरा बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंहोयो आरो बे थै दान होनाय बादा हाबाफारियाव कामान्डेन्ट ओम प्रकाश टक्सजों लोगोसे गोबां अफिसारफोर आरो गोबां साबअर्डिनेट अफिसारफोर, NCOफोर आरो जवानफोरा बाहागो लादोंमोन। जोबनायाव जायफोर जवाना गावसोरनि थैखौ दान होदोंमोन बिसोरनो गांफा गांफा फोरमानलाइ राननानै होनाय जायो। मणिपुरनि आयेनारि हालोदा आथिखालाव गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमदों। हारियारि दाङाबाजिया दासिमबो सोलिगासिनो दङ। सानजा इम्फल जिल्लानि कुवाकटा आरो खांबाय ओनसोलाव शुक्रबारनि मोनाबिलि समाव रैखाथि हान्जाया 1000 थुबुर जानानै सुबुंखौ लेथेर फेथेर खालामनो गुलि गावनायाव उननि समाव गुबुन महर लाहैदों। बिलिफां 7:30 रिंगायाव थिउरिया हान्जा आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायनाय जायो।
अदेबानि रावनिबो जिउ खहा जायाखै। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानजा इम्फल जिल्लानि कंबा नामदैबाम ओनसोलाव मिरुनि रायजो मन्थ्रि आर.के. रन्जन सिंहनि न'खौ गाग्लोबनो आरो सावनो फैदोंमोन गोबां सुबुङा। आथिखालाव मणिपुरनि सुरानचानपुर जिल्लानि गोबां जायगायाव कुकी टिउरियाफोरा ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ टारगेट खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला आथिखालनि मणिपुर सरकारा कुकीनि बेरेखायै बांसिन खामानि मावगासिनो दङ होननानै गोबां खेब अजदबो ओंखारखांबाय। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।